हाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बर' ब्लग चेनेलाव बरायनाय जासिहरनाय थाबाय। जों दिनै अबाव थांनोमोनलाय? मेडिकेलाव थांगोन। जे दिनै मा खालामगोन? हाबानि सिलानिखौ नायथानि। एसे थांग्रोबाय ना आइमोना? ने इसोर दा लामायाव नेना मोना बारा जों दा थांसै ना? औ सेमोनखा। हेलौ नै थांबाय दं मोनबाय नै नोंसोर बेयावला नै ओइ अ इसोर दरमा हिसाब ना माबा itu mana sih? আজি হল বুধবার না আপনার নেক্সট শনিবারে কিন্তু বেশি মাছ থাকবে তা আপনার কাছে বলুন রানা সিনসাম जाबाय जोब्बाय दिनै खुलियासै ना खुलियासै